এতিয়া আমাৰ মাজত অতিথিসকল আহিছে মই আপোনালোকৰ মাজত চিনাকি দিব খুজিছোঁ থ্যাংক ইউ ম্যাডাম থ্যাংক ইউ স্যার থ্যাংক ইউ মোৰ এটা নাম এটা আছিল বেয়া নাম এটা আপোনালোকৰ তথ্যৰ কাৰণে মই জনাইছো যে 1992 পৰা 1992 চনৰ পৰা मुझे लगा कि अगर मैं बाइक राइडर हूं तो मैं कोशिश करूंगा ये মই रोड सेफ्टी मंथ और अंतिम পৰ্যায়ত আহাৰ শুভকামনা জনাইছো স্পেশালি পুলিশ ডিপার্টমেন্ট ট্রান্সপোর্ট ডিপার্টমেন্ট এডুকেশন ডিপার্টমেন্ট আৰু আমি দেখিবলৈ পাইছো আমি আকৌ ব্যাক টু ঘৰ আমি আহিম সো পাঁচটা পইণ্ট কি হৈছে ফাৰ্স্ট কথাটো আমি কেতিয়াও এতিয়াতো তোমালোকৰ সৰু ল'ৰা-ছোৱালী হৈ আছে আমি কেতিয়াও ড্ৰিংক কৰি কেতিয়াও ড্ৰাইভ নকৰোঁ সো আমি এইটো এটা মনে উঠাই ওকে এইটো এটা হ'ল নেক্সট আমি যেতিয়াও আমি গাড়ী এখনত বহিম 4 হুইলাৰ মিনিমাম 4 হুইলাৰ जोबोद माने सिबिनाय आरो खुलुमनायजों आं नोंथां सोंनाय जिथु माबा बेखौ आं फिन नागिरदों नेशनल रोड सेफ्टी मान्थ बे अल इंडिया सोलिदों तो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जोङो बेखौ फालिगासिनो थादोंमोन दिनै जोबथा दिन बेवहाय जोङो बे 31 दिनाव सानसेबो जिरायाजासे जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव जोङो नैबे रोड सेफ्टिनि सोमोन्दै पाब्लिकफोरनि गेजेराव हाबनो नाजादों थेवबो माने जोबाखै रोड सेफ्टि मान्थआ अफिसियेल केलेन्डाराव जोबदोंब्लाबो जोंनि बे माबाया खामानिया एक्टिभिटिसा जोबाखै आरो जोबनाय नङा दा बाथ्राया जाहैबाय जोङो नैबे नेशनेल रोड सेफ्टि मान्थ बेखौ फालिनायनि उनाव जोंनि पाब्लिकफ्रा बेसेबां कनसियास जाखो बेसेबां सिरियास जाखो बेसो जोंनि थाखाय बिराद गोनां बाथ्रा दा बेवहाय आङो नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव मानिजाथाव लामा बाहायगिरि बिथांमोन गारि सालायगिरि बिथांमोन गारि बिगोमा गासिबखौबो माने आरोबाव खावलायनो नागिरदों जे रोड सेफ्टिनि खेथ्रआव खिन्थु खुनु धरननि कमप्रमाइज गैया बेखौ माने दहाय जोंना नैबेहाय जोबोद गोरों मानसिफोर फैदोंमोन नोंथांमोना निश्चय नुदों बिथांमोन बुंनाय बादि माने साफ्रोमबो लामा बाहायगिरि बिथांमोनहा साफ्रोमबो गारि सालायग्रा बिथांमोनहा बयबो मालायखौ दाय होआजासे उमुगासो भुल खालामदों नैबे लामानिसो दाय नैबे पुलिसनिसो दाय नैबे गारि सालायग्रानिसो दाय नैबे लामा थाबायग्रानिसो दाय नैबे मटरसाइकेल सालायग्रानिसो दाय आंनि दाय नङा बे साननायखौ जाहाथे गावखौ नायफिनो जे आं मालायखौ दाय होदों दा आं मा थिगैनो दं नामा आं दायखौ मावाखै नामा बेखौ जाहाथे सानफिनो आं मटरसाइकेल सालायनायाव हेलमेट गानदोंना गानाखै आं बिराद स्पिडआव सालायदों नामा आं बैखौ बुंनायनि सिगां आं गावनि दायथ'खौ फालिग्रोनि बेखौ जाहाथे बयबो गोसोआव लाखियो आं बेखौसो माने खोब गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों आरो नैबे बोसोराव माबायदि राहा लादों जोबोद गिलु बालु सोंथि बियो माने बेफोरबायदि सोंनायनि फिननायखौ होनोनो गिनाय मोनो मानोना थांनाय बोसोराव 2024 सनाव जोंना रोड सेफ्टि इयारा माने जानुवारि 1 तारिखनिफ्राय डिसेम्बर 31 तारिखसिम हमो बे फाइनान्सियेल इयारजों सोमोन्दो गैया दा थांनाय बोसोराव जानुवारिनिफ्राय डिसेम्बर 31 तारिखसिम माने जिखिनि मानसि थैदोंमोन बेखौथ' जों बे फैगोन बोसोरनि डिसेम्बरावसो मोनगोन नालाय दा जोंना जानुवारिखौ जों कम्पेयारिजन खालामोब्ला 2024 नि जानुवारि 25 नि जानुवारि बे माने जोबोद गिथाव बाथाव 2024 सननि जानुवारियाव क'क्राझार जिल्लायाव 6 जन मानसि थैदोंमोन दा नैबे 25 सननि जानुवारियाव 9 जन मानसि थैबाय दान मोनसेयावनो दानो 50% बारायदों बे गिलु बालु मोनसे गिख्रंथाव माबा तो जोंनि गासै रायजोफ्रा नियम कानुनखौ मिथिनायनि उनावबो माने गोरोन्थि खालामनायनि थाखाय गोरोन्थि जानायनि थाखाय बे जाब्रबथाया जायो दा बेखौ जों हमथाथारनांगौ जोङो खुब नाजादों बेवहाय गारि सालायगिरि बिथांमोननि हेफाजाब नांगोन रायजो राजानि हेफाजाब नांगोन बेवहाय नोंथांमोननि हेफाजाब नांगोन बेखिनि मेसेजआ जिल्लानि खना खनला सौहैजोबनांगौ जे बयबो लामा जाब्रबथायनिफ्राय जों सांग्रां थानांगौ जों गावबा गाव माने दायित्वखौ मावथारनांगौ
मालायखौ बुंनायनि सिगां आंनि दायथ'खौ आं मावग्रोगोन बे साननायखौ गोसोआव लानांगौ आरोखि मा जाहोननि थाखाय बे जानुवारि दानावहाय एक्सिडेन्टआ बांसिन जायो मेइनलि माने जों जानुवारि दानाव जाब्रबथाय जानाय जाहोना जाहैबाय बेखौ जों बयबो मिथिगौ बे समाव बयबो पिकनिक जायो आरोखि ओमफ्राय बांद्राय माने रंजानो नागिरो दा रंजानायखौ माने अबेबा मोनसे माबाजों गावनि सेफटिखौ थि लाखिखांनानैसो रंजायोब्ला बाव मोनसे दस्रा मोनसे गोजोननाय फैयो दा नाथाय जोंना मा माने बिराद रंजानायखौ खिथानो आं एसे गोख्रों रावैजों बुंदों माने बेवहाय दुखु आरो माने हास्थायनाय हाबनानै दंखाय आं बेखौ बुंनो गोनां जादों जे जोंनि गारि सालायग्राफ्रा एखमब्ला माने जुमाय लोंनानै बांद्राय रंजानाय देखायनो थांनायावनो नैबे जाब्रबथाया जादों होननानै जोङो जोंनि इनभेस्टिगेसनाव ओंखारदों लामायाव गोबां स्पिड ब्रेकार होनाय गोबां मानसियानो बायदि बायदि अभियोग बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय माबायदि बे ओरैबादि बे लामायाव बेहाय स्पिड ब्रेकार होनायनि सिगांनि बोसोरजों होनायनि उनावहाय एक्सिडेन्ट जानायनि हारखौ जों रुजुनानै नायनांगोन बेखौ जोंबो दुखु मोनो जे बे 20 किल'मिटार लामायाव 15टा स्पिड ब्रेकार दं बेखौ जोंबो दुखु मोनो खिन्थु बेखौ होनायनि जाहोनाव बे स्पिड ब्रेकारखौ होनायनि जाहोनाव स्पिड ब्रेकार होनायनि सिगाङाव जिखिनि एक्सिडेन्ट जानाय मानसि दंमोन बेयाव बिराद खमायदों दा बेनि एग्जाम्पल हिसाबै CITनि मोखाङाव जिखिनि स्पिड ब्रेकार दं बेखौ होनायनि सिगां बेवहाय बहुतटा एक्सिडेन्ट जानाय अफिसियेल रेकर्ड दं खिन्थु बेखौ होनायनि उनावहाय माने एक्सिडेन्टआ बहुद खमायदों दा बेवहाय माने स्पिड ब्रेकारखौ होनायनि उनावहाय रड मार्किंखौ जोङो होनो खावलायदों माबाखौ PWDखौ बे हिसाबै बिथांमोनाबो होदों खिन्थु जेन्सआ गेजेर गेजेर गोमोरो दा बे हिसाबै जों बिथांमोनखौ आरो बुंदों जे बे स्पिड ब्रेकारखौ होनाय लोगो लोगो रड मार्किं जिथु मोनायावबो नुजासे बेखौ एकदम क्लियार माने भिजिबल खालामनानै होनांगौ होननानै जों अफिसियेलि जोंनि मिटिङावबो बेखौ रिजलिउसन लानानै होनाय जाबाय